बे मोनसेल'खा आयु गोलैगोन मोजां बेसेबां होनदों गोलैगोन माथो बिदि खालामखो नोंलाय हिनजाव गोदाननि पार्सेल आरो नोम्फा रज'नो बेसेबां होनदों बेसेबां 1160 फैसा लांला नोङो बैयाव थांनानै ओमफ्राय ए फैसाया सानलाय फनपे नङा एनकेसो सानलाय 1100 बेसेबां होनदों 7 ना 60 ए 7 जा बुरजा बारा हरदों नै लांदो दे हरजाला जि बुरजा हरदों थ' रुजुनबायलै हिनजाव गोदाननि मालखौ औ अनबॉक्सिंग करते हैं चलो लेट्स गो गाइस चलो अनबॉक्सिंग करते हैं मा बुस्थु आं नोंसिनो देखायसै आरो बेजों मानो हाखो ओरै गेजेरावसो हानांगौ खनसेनो बेयाव हानाङा दा हा बिदि ओरै गेजेराव हा बोरमा फानथालै गथ'आ बिजों मानो हानांगौ बिजों मा गुदुं दङ ओमफ्राय नै बिदि जिं जिङाव हादो नै बेखौ सरप्राइज बा जा दाख्लै बाजाराव सोंदोंमोन आरोना जोङो मोनसेयावनो माबा होनदों नै बेबायदिखौ 3000 गाहाम होनदों आरोना ओमफ्राय जों अनलाइनाव माबायदिथाय 1100नि बिहरबाय आरोना मोनसे सिङावसो दंदां होनबालाय दे खेवदो मोजां खेव उदायाबा हरफिननांगौ ना खेवदो 1100नि मोननै आरोना र' प्लेटआ बोरो बाजारावथ' जि दाम होनोहाय बिदिखौ आयु ओमफ्राय एखे नंगौ नामाथाय बोजाबाय आरोना दे बोलाय मा बोदो दे ओरै बोलां दे बोलांलाय बा हिनजाव गोदाना मा बे जिनिस लानानै फैखोब्रा होननायनि आरोना हिनजाव गोदाना मा सोना लाबोखो बेगाव होननायनि फाइनालि मिन्थिनो मोनगोन हाबाया माला मा थाबैनो आंनि ब्लग भिडिअ नुगासिनो आरोना हिनजाव गोदान नोंसोर दाख्लै आंनि भिडिअ नुखाबाय जानांगौ ओंखाम जाहैनाय फाइनालि बेगाबो सफैबाय माल लांनो थाखाय हिनजाव गोदान ना मोनसेखौ अष्टमंगल फैनायावसो लांगोन नैबेखौ ओमफ्राय नैबेखौ दा लांग्रोगोन गाननो आन्था दख'ना नैबे फिसायावहाय चलो बाय बाय होनहरदो